दिनै जों बे भिडिअ सावरायगोन 2020 मायथाइनि मेट्रिक आनजादनि फिथाइनि बयनिख्रुइबो थुलुंगाथाव, बाखनायथाव, मान होजाथाव आरो बरायजाथाव फरायसानि सायाव। दा बेयाव जों नोंथांमोननो मा दिन्थिनो नागिरदों बा जों मा सावरायनो नागिरदों नोंथांमोना नुगोन। बेयो जादों बर' बिजोंनि सायाव आरो बे खौरांखौ नोंथांमोना मोनखाबायबो जानो हागौ, अब्लाबो बाहाय खौरां फोसावनो लानाय जायाखै जिहेतु बेखौ सावरायनायसो जागोन। बिनि थाखायनो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो सावरायनायखौ खोनासंगोन होननानै मिजिंथिनाय जाबाय। दा थांदिनि बाथ्राया जाहैबाय थांनाय 2020 मायथाइनि जेनाखि मेट्रिक रिजाल्टखौ फोसावनाय जाबाय। बे फोसावनायनि उनावहायनो जों नुनो मोन्दोंमोन जोंनि बर' बिजोंनि सायाव गोबाङानो उथ्रिसार जादों। दा बेजोंनो लोगोसे आरोबाव सासे ओरैबायदि सुबुं जोंनियाव फैदों, जोंनियाव उथ्रिसार जाबोनो हादों बर' बिजोंनि सायाव। दा बेयो जोबोद थुलुंगाथाव। बे जाहैबाय जों बर' बिजोंखौ साफ्रोमबो फरायो, बुजियो, मानोना जों बर'। नाथाय देग्लायनि रिजाल्टआव उदालगुरि जिल्लानि बर' बाजार ओनसोलनिफ्राय सासे आदिबासि अर्थात सान्थालि फरायसाया बर' बाजार गोजौ फरायसालिनिफ्राय बर' बिजोङाव फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय जादों। सेथि थाखोआव फार्स्ट डिभिजन लानो हानाय जादों। दा बेनि सायाव नोंथांमोननि थाखाय बुंदों। दा बिथाङा सोर नोंथांमोना नुनो मोन्दों। बिथाङा जादों अजित कुन्दलना होनदों। बिमानि मुङा मेग्रेट कुन्दलना, बिफा स्तनिश कुन्दलना। खौराङाव फोसावनाय बायदि दा नोंथांमोना सावगारियाव नुनो मोननाय जादों बिथांखौ खेबसे नायना ला, जाहाथे बिथांखौ जोङो सिनायनो हानाय जायो आरो सिनायथि लानो बा सिनायथि होनांगौ हायो। दा बिनि उनावहाय बुंनो गोनाङा बेसो। दा बिथाङा 600 नम्बरनि गेजेरावनो गासै 470 नम्बर लानो मोनदों आरो बिनिनो बर' आयदायाव 85 मोनदों आरो गुबुनावबो लेटार दङ आरो गुबुनावबो गोबाङानो मार्कसा बुरजा आरो। दा जेखि जाया आं गुबुनखौ दोन्थ'नानै बर' आयदायाव 85 नम्बर मोनदों बेखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों आरो बर'आव फार्स्ट डिभिजन लानायखौ। दा सावरायनो गोनां बाथ्राया बेनोसोदि बिथाङा नैथि राव हिसाबै माने बिथांनि जेनाखि फार्स्ट लेंगुवेज अर्थात मादार लेंगुवेज बियो गावसिनि हारिनि अर्थात सान्थालिखा। दा बिनि उनावहायसो बिथाङा ओनसोलारि राव एबा रिजनेल लेंगुवेजखौ बिथाङा नैथि राव हिसाबै आजावबाय, नैथि राव सेकेन्ड लेंगुवेज हिसाबै। दा बे सेकेन्ड लेंगुवेजब्लाबो बर' रावजों फरायनानै बिथाङा दि बेबायदि फिथाइ लाखिनो हादों, बेयो जोबोद सोमोनांथाव आरो बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। दा सरासनस्रा रावजों लायोब्ला बेयो जाखायो सानगोन, नाथाय जोङो बेखौ गोथौयै साननानै नायनो नांगोन आरो बेखौ सरासनस्रा रावजों जोङो उन जोलैनि फैबाय थानाय फरायसाफोरनि गेजेराव जोङो बेखौ बुंनो नाङा। जोङो बेखौ जोबोद सिरियास लानानै जोबोद थुलुंगाथाव, गोग्गाथाव हिसाबै बेखौ जोबोद मान होनायनि गेजेरजों जोङो जोंनि दानि फैबाय थानाय फरायसाफोरखौसो जों बुंनो नांगोन। बेनि थाखायनो नोंथांमोनाबो बेखौ साननो नाङा बिलाइ जाखागोन साभाबिक साननानै। दा बेखौ लानानै जों थुलुंगा होनो नांगौ। बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ बुंदों जे जोंनि बिमा बिफानि राव सेथि रावजोंनो जों फरायो, नाथाय जोङो बिथांनि बायदि जोंनि गोबां फरायसायानो लाखिनो हायाखिसै। हथात जोंनि जाबादि मोननांगौ रिजाल्टमोन बियो जोंनाव जानानै फैया। हथात जोंनाव 20 जौखोन्दो 30 जौखोन्दोल' जोङो फार्स्ट डिभिजन मोननो हानाय जायो। 30 जौखोन्दोआ फ्राय फैबावानो गासै जेसेबां एटेम्प्ट जादों एग्जामाव। दा बेनि उनावहाय दा बे हिसाबैनो बेखायनो बुंनो लादों जे बिथांखौ रुजुनानै नोंथांमोनहा नुबाय बा जोंनि इयुन फरायसाफोरा नुबाय जानांगौ जे बिथाङा गुबुन हारिनि रावजों फरायनानैबाबो गावनि राव बादि ओरैबायदि अननानै, ओरैबायदि मोजां मोननानै फरायनानै बिथाङा ओरैबायदि लाखिनो हाबाय जे बिथाङा फार्स्ट डिभिजनल' नङा, बिथाङा MIL आयदायाव अर्थात बर' आयदायावबो 85 नम्बर मोनलायबावबाय। दा बेखौ नायनानै जोंनि फरायफुबाय थानाय फरायसा बिथांमोनहा सोलोंनो गोनां गोबां दङ। दा जोङो हमनानै ला जों बर'आव नाथाय जों सानथालि फरायनाय मोनलायनो, अब्ला जों हागौमोन नामा? बेखौ जों एसे स्टाडि खालामहरनो हायो आरो। दा बेखौ नाहरनानै जों बुजिनो मोनगोन। बा जों आसामिसाव फरायबायलायनो, दा बेबायदि इंराजियाव फरायबाय बा गुबुनावबो फरायबाय, अब्ला जों माबायदि लाखिनो हाथावगौमोन? दा बेखौ जों खमसे खम सानहरनो हायो आरो जे मादार लेंगुवेजआ बा बिमानि रावा बयनिख्रुइबो गोरलैसिन। दा बिनि थाखायनो गासैखौबो नोंथाङा उन्दैनिफ्रायनो जे जायखिजाया सोदोबफोरखौनो बुजिजोबनो हायो, रायज्लायजोबनो हायो। जिहेथु बिनि थाखायनो बेजों फरायबा बयनिख्रुइबो साबसिन जायो। दा बेखौनो गुबुनजों फरायनाय बा गुबुन हारिनिया नैथि राव हिसाबै फरायनायावबो बेबायदि लाखिनो हादोंब्ला जोङो सेथि राव अर्थात बिमानि रावखौ जों जेरै फरायबाय थायो बिथांमोनहा जों मानो लाखिनो हाया? दा बिनि थाखायनो जायफोरा नाजागासिनो दं, फरायगासिनो दं, जायफोरा दा नेक्स्टआव फाइनाल होगोन बा गुबुन एग्जामफोर होगोन, दा बिनि थाखायनो जोङो बिथांखौ थुलुंगा लानानै, बिथांनि रुजुनाय लानानै जोङो फरायनो नांगोन, जाहाथे जों मोजाङै मोजां उथ्रिसार जानो हायो।
दा बेखायनो जोङो नोंथांमोननि सिगाङाव आं बुंदों बेखौनो नोंथांमोना बेनिफ्राय हथात जोंनि फरायसाफोरा बिथांनिफ्राय गोबां सोलोंनांगौ दङ। दा बिथांखौनि थाखाय जों खेबसे मान बावबाय आरो साबायखर बावहरबावबाय आङो चेनेलनि गेजेरजों बिथांखौ बरायथाव, बाख्नायजाथाव, मान होजाथाव आरो थुलुंगाथाव होननानै फोसावनाय जाबाय। दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोन। उननि भिडिअआव नोंथांमोनखौ नेबानै थागोन आरो नोंथांमोना गुबुन गुबुन भिडिअ नायनो गोसो दंबा डिसक्रिपसनाव हाबनानै नायबानो जाबाय। गोजोन्थों।